खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। विष्णु राभा ख्रिस्टि संघनि लांगोनायाव उदालगुरि जिल्ला एबसुनि 12थि रंजालि बैसागु फालिथाय। पाकिस्तानी नोगोरारिफोरखौ 48 घन्टानि गेजेराव भारत नागारनो बिथोन। जरहाटआव पुलिस एनकाउन्टार, सासे दुथां जखम। लामा जाब्रबथायाव सानै बिदा फंबायनि जिउ खहा। लंकानि महकुमा समाज कल्याण मावख'नि गुदामाव सिखाव खावनानै सासे हमजादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै 24 एप्रिल बृहस्पतिबार खालि 12थि रंजालि बैसागु फोरबोखौ उदालगुरि सोहोरनि गेजेराव थानाय विष्णु राभा ख्रिस्टि संघनि लांगोनायाव सानसेनि हाबाफारिजों खुंफुंदों। फुंनि समाव फिरफिला बिरहोनाय जायो। बेनि उनाव गोबां हानजाफोरनि बैसागु मोसानाय दिन्थिफुंनाय जायो। दिनैनि बे हाबाफारियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकण्ठ गयारी, हारिमु आफादनि आफादगिरि, उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिमोनजों लोगोसेनो गोबां गुबुन आफादनि बिबानगिरि, राजखान्थिगिरि, ओनसोलनि मेलेमजिबि फरायसा फरायसुलिफ्रा बाहागो लायो। खाम, सिफुं, जथा, सेरजानि देंखो रिंनायजों उदालगुरि सोहोरा रंजालि महरजों समायफ्लेयो। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि दैदेननायाव भारत सोरखारनि CCS मेलाव पाकिस्ताननि हेंथायै माखासे थांखिफोर लानाय जायो। मेल जोबनायनि उनाव मेलाव लाजानाय बिथांखिफोरखौ जोबनायाव भारत सोरखारनि बायजोआरि सेक्रेटारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायो। CCS मेलनि बिथांखि बायदियै भारत सोरखारा पाकिस्ताननि नोगोरारिफोरनि गासैबो भिजाखौ केन्सेल खालामना होयो। सार्कनि सिङाव पाकिस्ताननि नोगोरारिफोरा भारतनि भिजा मोननाय नङा। इन्डास वाटार्स ट्रिटिखौ बन्द खालामनाय जायो। भारताव थानाय पाकिस्ताननि एम्बेसिखौ बन्द खालामो। बेजों लोगोसे पाकिस्ताननि नोगोरारिफोरखौ 48 घन्टानि गेजेरावनो भारत नागारनो बिथोन होयो। पाकिस्ताननि रैखाथि मावख'गिरिफोरखौ 48 घन्टानि गेजेरावनो भारत नागारनो बिथोन होनाय जादों। गोदान दिल्लीयाव पाकिस्तान गोजौ आय'गाव थिसनजानाय रौनिया हान्जा, अख्रां रौनिया हान्जा, दै रौनिया हान्जाजों सोमोन्दो थानाय मावख'गिरिफोरखौ भारत नागारनो बुंनाय जादों। पाकिस्तानाव थानाय भारतारि रैखाथि मावख'गिरिखौबो न'आव फैफिननो बिथोन होनाय जादों। बबेखानि आटारि सिमाखौबो बन्द खालामनायनि थांखि लानाय जायो। मख'नो गोनांदि पाकिस्तानाव भारतारि गोजौ आय'गाव मावख'गिरिफोरनि अनजिमाखौ 55 निफ्राय 30 सिम खमायनायनि थांखि। आद्रा मावख'गिरिफोरखौ 1 मेनि गेजेराव न'आव थांफिननो बिथोन होनाय जादों। जरहाटआव पुलिस एनकाउन्टार, बिहु फांसन नायनो थांनाय बेदांग' मुंनि लाइमोनखौ बुथारग्रा दायनिगिरिखौ थांखिनानै जरहाट पुलिसआ गुलि गावदों। बे एनकाउन्टाराव आब्दुल नुर उर्फे रिजु मुंनि दायनिगिरिया जखम जायो। मिथिनो हानाय बायदिब्ला जरहाटनि टकलाय ओनसोलाव नायबिजिरनो लांनाय समावनो खाबु लानानै पुलिस जिम्मानिफ्राय खारखोमालांनो नाजादोंमोन आब्दुल नुरआ। जाउनाव पुलिसआ गुलि गावनो गोनां जायो। बे जाथायाव आब्दुल नुरनि आथिङाव गुलि नाङो आरो बे समाव आब्दुल नुरखौ फाहामथाय होनाय जादों। मख'नो गोनांदि बिहु फांसन नायनो थांनानै दुथां आब्दुल नुरनि हान्जानि गाग्लोबनायाव खर'आव गोब्राब जखम जानाय लाइमोनखौ जरहाटनि मिशन हस्पिटालाव एडमिट खालामनाय जादोंमोनब्लाबो ट्रिटमेन्ट सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो लाइमोना मंगलबार खालि रुंसारि जायो। बेदांग'आ रुंसारि जानायनि उनावनो निसा जानाय लाइमोनफोरनि हान्जाया गाग्लोबदोंमोन होननानै अजद सिखांदोंमोन। ओरैहाय बेदांग'नि नखरा एजार होनायनि उनावनो पुलिसआ 4 दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामो आरो दिनै फुङाव आब्दुल नुर मुंनि सासे दायनिगिरिखौ पुलिसआ एनकाउन्टार खालामो होननानै खौरां मोननो हायो आरो दिनै फुङाव आब्दुल नुर मुंनि सासे दायनिगिरिखौ पुलिसआ एनकाउन्टार खालामो होननानै खौरां मोननो हायो।
मरिगाव जिल्लायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय मरिगावनि बाखुराबुरि बानिया गामि साखाथियाव जानाय गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव सानै बिदा फंबायनि जिउ गोमायो। बुधबारखालि हराव जादों बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बुधबारखालि हराव बिहु फांसन नायनानै न'आव फैफिननाय समावनो बे गिख्रंथाव जाब्रबथाया जायो। गंसे बाइकआवनो साथाम लाइमोना जोबोद गोख्रैथिजों फैदोंमोन, जेराव बाइकखौ सामलायनो हायैयाव लामा सेरनि मोब्लिब खुन्थियायाव सौग्रावो। बे जाब्रबथायाव सानै बिदा फंबाया जाथायसालियावनो जिउ गोमायो। नाथाय बाइकआव फैनाय गुबुन सासे लाइमोना जाब्रबथाय जानायाव उरायलांनानै साखाथिनि फुख्रियाव गोग्लैहैयो, जेराव बै लाइमोना थैनायनिफ्राय जिउ रैखा मोनो। लंकानि बामुनगावआव थानाय लामदिं बियाबनि साब डिस्ट्रिक्ट मावख'नि कम्पाउन्डआवनो थानाय महकुमा समाज जौगाखां बिफाननि गुदामाव सिखाव हाबदों। बे जाथायखौ लोब्बा लानानै सासे सिखावखौबो हमनो हायो। सोरखारि गुदामाव हाबनानै हमजानाय सिखावखौ रियाज उद्दिन होननानै सिनायथिनो हादों। रियाज उद्दिननि न'आ लंकानि 3 नं वार्डआव। मिथिनो हानाय बायदिब्ला हमजानाय सिखावा महकुमा समाज जौगाखां बिफाननि गुदामनिफ्राय गंथाम नडेल मार्किं मेसिन खावनानै लांदोंमोन। रियाज उद्दिना मावख'नि सिथ्लायाव थानाय बथलफोरखौ नागिरनानै बुथुमनाय समाव खाबु लानानै मावख'नि सिथ्लानिफ्राय गंथाम मेसिनफोरखौ खावनानै लांदोंमोन। बे समावनो सिखावखौ हमनानै उदालि पुलिस आउटपस्टनो गथायनानै होयो। गुबुन फारसे पुलिसआ सिखावनिफ्राय गंथामबो मेसिनखौ बोखांफिननायजों लोगोसेनो बेनि सायाव नायबिजिरनायखौ जागायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।